खुलुमबाय दिनैनि बे 5 तारिख जुलाइ 2026 मायथाइयाव बालिमारि बान्दो खर' पिकनिक स्पट बेयाव गोदानै मोनसे माने दुगैग्रा उन्दैफोरनि दुगैग्रा गेलेग्रा ओमफ्राय नाव मेचिननि नाव साइकेलजों सालायग्रा दैयाव आरो साइकेलजों पेडेल बै नाव सालायग्रा बेखौ गोदानै अपेनिं खालामदों माने एखेबारे गोदान माने बेयाव माने जोंनि एरियायाव क'क्राझार डिस्ट्रिक्टआव बिदि नाव सालायलाय जानाय बिदि नाव गाखोलाय जानाय बिदि पिकनिक स्पट गैथ'वा दा नैबे जोंनि गसाइगाव क'क्राझार डिस्ट्रिक्टनि आन्दाराव थानाय नैबे गसाइगाव साब डिभिजननि सिङाव बालिमारि बान्दो खर' पिकनिक स्पटआव गोदानै बेखौ अपेनिं खालामबाय दा बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोनखौ बयखौबो खावलायहरबाय बेयाव नोंथांमोना फैनानै पिकनिक जाफैनो हागोन रंजाफैनो हागोन सेंग्रा सिख्ला फेमिलि गासै लोगो दोगोफोरखौ लानानै बेयाव नाव सालायनो हागोन नाव गाखोनो हागोन आरो उन्दैफोरनि गेलेग्रा फेमिलि फैयोब्ला उन्दैफोरनि बे दैयाव दुगैनाय बेलुनजों माबा गाखोनाय बायदि रोखोमनि बेयाव इन्जयमेन्टखौ लाफैनो हागोन आरोखि दा आं बेखिनिखौ फोरमायहरबाय नोंथांमोननिसिम बयखौबो खुलुमबाय।